खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जालायबाय दायो आङो नै अमा बेदर एवनो नागिरदों आरो ना जोंना दिनै हाथाय दङ नालाय ओमफ्राय बेदर एवनो नागिरदों आङो दायो थाव सेरनानै लाबाय बिनि उनावहाय पियास होगोन आङो थावखौ दुंहोनानै आरो ना अमा बेदर जालायनोसै दिनै बwtise जानाय टाइप इदिनो माने जाबाय थानायबोथ' जाया नालाय दिनै जानोसै आरोना खेबसे नोंथांमोना नायलांबाय थादो बोरै बोरै सङो बारा एसे गोथावथ' संनो रोङा आङो अब्लाबो आरोना जाबाय मस्ला मस्लि होजोब्बाय आङो नै फोराव एरनो खस्थ' मोनो हां माबा मस्ला मस्लि होजोब्बाय आरोना आङो नै दै होबाय आङो नै एबार खोबनानैसै आरो थ' लोगोफोर आंना बेदरा नै मोनबाय दायो आङो जानोसै मोनबाय आरोना बेदरा गोथाव नुखाबाय नायनानै सोर सोर लुगैदों खोन्थाहरलाय आंनो रेडि जाबाय आंनिया जानोसै आङो दानाबा बियो माबा आरोना सिब्रुजों आलु बियो बेदर एवनाय ओरै पियास जानोसै आरो दानाबा बियो सिब्रुजों आलु आरो बेदर सा बिराद दिस्टार्ब दामा Mungkin ada berdua.